Hello friends, welcome back to my channel. आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो दायो बे समाव मोजाङै दं आखाखौ सबनागलोको সকলো সব ভালে আছে আৰু ময়ো ভালে আছো আৰু মোৰ অন্তৰৰ পৰা আপোনালোকক আজি শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী পূজাৰ মানে শুভেচ্ছা থাকিল আৰু উইশ ইউ অল হেপী লক্ষ্মী পূজা তো আজি মই আপোনালোকক আমাৰ বিজনিত যিটো নাকি লক্ষ্মী পূজা এইটো আৰম্ভ হ'ব গৈ আছে এইটো মই আপোনালোকক অলপ দেখাবলৈ চেষ্টা কৰিম আপোনালোকে চাব আৰু ভিডিঅ'টো ভাল পালে প্লিজ লাইক কৰিব আৰু শ্বেয়াৰ কৰিব আৰু যোনে যোনে মোৰ চেনেলত নতুন প্লিজ সাবস্ক্ৰাইব কৰিব গাইস তো नोंथांमोना नायलांदो आं जास्ट ट्रेलार हिसाबै देखायगोन दायो एबार 2023 जिथुनाखि यार बे बोसोरावहाय माने 12 दिन 12 सान जागोन जाहैदों आं 12 सान नाय खोनानो मोनदों दायो ओरैबादि नायदो नोंथांमोना माबादि बानायगासिनो दङ ओरैबादि आसुरित माने ओरैबादि एबारबो गाजा गोमजा जाखागोन माने एबारो इमान माने तामाम हबो लक्ष्मी मेला बिजनेट अखमर एक नम्बर বুলি কোৱা যায় লক্ষ্মী মেলাটো চাব আপোনালোকে গাইস মই আপোনালোকক ট্ৰেইলাৰ হিচাপত দেখাম আজি আপোনালোকে চাব লাষ্ট লৈকে ভিডিঅ'টো नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो फैनो गोसो दंना गैया नोंथांमोना फैनायफैबानो जाबाय आरो जायफोर बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोन जांख्रिथायनि थैसाम बर' फिल्मखौ नोंथांमोना नायनो मोनगोन 1 नभेम्बरनिफ्राय दिनैहाय 29 अक्ट'बर आं दिनैहाय माने बे ट्रेलारखौ होनाय जाबाय तारमाने दासो एकदम धुमधाम बानायगासिनो दङ कमप्लिट जायाखै नोंथांमोन दिनै 29 अक्ट'बर मथा मथि साननैसो नांबावगोन कमप्लिट जाजोबनो
साननैसोनि उनावनो एकदम फुरा जाखासिगोन आरो नोंथांमोना इन्जय खालामफैनो हागोन आरो नायफैदो नोंथांमोना लैहोर फैनानै बिजनीआव लक्ष्मी मेलाखौ आपनालोगे आहक सब पूरा तमाम मानुह हुबो एबारो 2023 लक्ष्मी मेला बिजनी